अफार दुर्गा फुजानि अफार सोरनोबा फिसाजो आरो सिख्लाफोरनो नांगौ नामा एम साइज दं एल साइज दं डाबल एक्सेल दं एकदम फ्रेश मालखा मोदोम सफारि गैया दाखालि बावै हाम्फिया हेयार स्ट्रेट खालामहैदोंमोन नालाय खानायबो जाहैदोंमोन बिकिनि पार्लाराव फुजानि अफार होगासिनो दं दायो दा बेखौनो खानाय सुजाहैफिननो होननानै थांनो नागिरदों आरोना फिसाजोआबो जि बहाबा थांनोबाथाय खुसियानो लाजाया अबाव थांगोन अबाव हा मेथाइ लायगोन मेथाइ आप होनगोन मा आबैया होनदों फैदो फै थ' आबै होनलाय तनिष्का अमा होनलाय अमा मा अमा मानो लानांगौ आंलाय फाइनालि दायो टाउनाव मोनफैबाय लामायाव आं भिडिअ बानायबोबाय थायासै आरोना डिस्टार्ब जायो नालाय बाइक सालायनायाव बेनिफ्राय दाउ बिमाया जोंहा बालायाव दुगै गांफ्रानो जालामोन गावजें जाजोब्बायमोन बेखौनो ओमफ्राय एसे सुजानो होननानै फैदों आरोना बियो पार्लारनि दैया एसे मोजांनो नै दाउ बिमाया जोंना गांफ्रानो जालामोन खासेव मामाना खानायाना गावजें जाजोब्बायमोन नै दाखालि स्ट्रेट खालामनाया थ'दो तनिष्का थ'दो स्टेसन र'डआव दङ आरोना दाखालि मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो हाम्फिया स्ट्रेट खालामबा स्टेसन र'डआवनो थांबानो स्टेसनखौ मोनहैयो रेलवे स्टेसनखौ ओमफ्राय दा नै थांगासिनो जोङो मानसिफोर होसोगारदोंनो तमाम मानसिनो सिंथिं हाबलांनि आं दा खानायबो जाग्राफ्रा नै मेरलाथार माथो सिख्लाफ्रा खानायबो जाग्राफ्रा तमाम हा थांगासिनो दङ मा थांनाय हा बेयावनो फैखादों डाइरेक्ट हाम्फाया मास्कखौ खुलिब्रा नोङो हा मास्कखौ खुलि मोजां सिनायाखै नोंखौ हा मोजां सिनायाखै दं मानसिखौ नुबानो गासैबो सिनाय मोनखायो आंखौ हा गामि देलायदों नाम्बारफोरखौ होना हो सोरनि हिनजाव नांगौ दाउ बिमानि गांखौ दायो नै सुगासिनो दङ दाउखुमै जाजोबथारबायमोन ना साद्रियाव दुगैनानै एम्फौ बानाय साफा खालामनो नै दायो बुंगासिनो दं belum boleh apa boleh bila bergerak yang orang senang
जाबायानो जाबाय जाथ'वाखै ए फिनिस खालामनो नोंनि हिनजावखौ मालिकनिफ्राय नोंनि हिनजावखौ फोजोंसोब्रा दोनो दे रामापारा हा मा होनखो ट्रेनखौ रामापारा एगारबाय रामापारा एगारबायबा सानै रौतानि ITI नि जोबगोन ना जोंनिया जोबगोन जोंनिया रौताथिंनिया खैजोन दङ हारसिंसो सासेल'सो दङ रौतानिया फिनिस खालामना होनो Kena pelan-pelan खालामलै Orang mandul apa? Kau-kau Sekelapra mana ni? Sekelapra apa ni? Hah? Hah? Mana ke sana orang kat sini biasa. Ada umar banyak? Hah? Hah? जोंना माबा बोसोरनै जासिगोन माबायाव डिसेम्बराव नोंसिनालाय 1.5 बोसोर मा मासनि एप्रिल मास मोनब्रै उन्दै जागोन होनबा अनुष्कानि जाबाय जोंहा थांनोसै दा अनुष्का थांसै थाथ'दों नोंस्रा थाथ'दो दे फुजानि अफार होगासिनो दायो हा बेसेबां पारसेन्ट डिसकाउन्ट दंमोनलाय हा लाजिलायो खाथियावसो लाबावनांगौ बारा थाथ' दाउ बिमानि बे गांखौ हाद्रियाव दुगैनायखौ एकदम साफा खालामबाय आरोना दायो थांसै जोङो बालायाव दुगै एकदम गांफ्रानो जालामोन बेना नै दायो क्लिन जाजोब्बाय अनुष्का बाय बाय थाद दे आं थांसै दे अनुष्का दे था आं थांसै दे दाउ बिमानि गांखौ माबायाव बालायाव दुगैनानै गेदा गेदि जाजोब्बायमोन ना एकदम माने साफा खालामबाय आरो ओमफ्राय दा माने ब्लाउस लानो नागिरदों थाम्फैया अफार फुजानि दुर्गा फुजानि अफार एम साइज दं एल साइज दं नै सिख्लाफोरनि गानग्रा ब्लाउस दायो लांनोसै मैया लांनाय जायाखैमोन अनुष्काया बाबा गेलेदों अनुष्काया हनै
Malay siya, mamanya ba? Pero, karong lang ko mulai hai. अबे लाखो Jadi itu pulang. हा दे लादो थाब थाबनो थांसै मोनाबाय Kamu thằng này mà? बेयावनो फैदों Eh, di sini. खानाय स्ट्रेट हैनायमोन बेखिनाव Kan ya, noi kita suruh bayar kan bener mah ya. बेसेबां पार्सेन्ट डिसकाउन्ट होदों मादैयालाय दायो खिथादोब्रा 20%. 20% Ini saya. 20% डिसकाउन्ट होदों मादैया फुजानि अफार L साइज दं M साइज दं W साइज दं सोर लांफैनो गोसो लांफैनो हागोन दायो 20% डिसकाउन्ट दखाना नैबे माबायाव अलंबार बास स्टेन्डनि खाथियावनो माइनावगुरि हाबनाय नैबिथिं ओमफ्राय नैबिथिंजाय थांबा मेन टाउन मोनबाय ओमफ्राय नैबेयाव लय सावथेग्रा दङ बे खाथियावनो मादैनि दखाना नै 20% डिसकाउन्ट होदों ओइ दनिस्का मा लांगोन नोंलाय हा मा लांगोन गस्ला लांगोन गस्ला हा फैद' लाद' सोर लांगोन हा दनिस्का Abai em này. Abai nó ngon lại. Đây là chụp ảnh này gì? एसे जाजोबाखै डिसेम्बर 25 डिसेम्बरावसो बोसोरनै जागोन Này nè. November. ओइ थाङा ओरै फै मावजि दं November ना. फैद' दख'नाखौ लाबाय ओमफ्राय नै मा दख'ना होनदों मादै Lopai, Rishmi Kundumi. लफाय मानसिफोरखौ लफायो आरोना बे दख'नाया सिख्लाफोरखौ हा आयौ हमनाय जाबाय दां हनै हेलौ ना मा होनखोथाय हेलौ होनाखै Hello. माखौ लागोन थाब जल्दि लाद' नै दख'नाफ्रा गांलाब गांथाबथार ओइ नै बिथिंबो सोरबाफोर बायनोबा नै माबा बांगालफोरनि खेराथां माथां थफिथां माथां बिदिसो नै माबाया आगरा कालारालाय मोजाङालाय नै अखा हाबाय नामा होद आं बिनि साहाखौ लोङा लेथ्राथ्रानो नैबेलाय बे मिलायगोन माथो इयो गस्लाया मिलाया नै दख'नाया मेरला दनिस्काया अबेखौ लागोन आबैनोलाय आबैनि दख'नाखौ अबेखौ लागोन बिबैनोबो लानोसै दख'ना दनिस्कानो बायथ'ला दे नोंहा बैसागुआव बाय बेखौ आबैनो लागोन आबैनो हा मा ताति नायद' सेस अखा सिबोजोब्बाय दनिस्कानाव सियासै ना सेस आथ' नै गोरानजों गिसिजों गासिबो लंपेन्टाबो सिजोब्बाय प्लास्टिकआनो बुंजोब्बाय नै दख'ना लाबोनायफ्रा ओमफ्रायना नैबे मा दख'ना होनदोंथाय बियो बोराय नुथारो अखा सिबोदों एसे सेंग्राफोर लफायग्रानो दख'नानि नामा ओमफ्राय नैबेयाव दङ बिखुनजोनोबो लाबोदों गावहा ब्लाउसबो लाबोदों नै ब्लाउसबो लाबोदों बा माथो मोजांथार सिख्लायालाय मा नाममोनथाय बेना दैजि नामासोमोन फेसन श' खालामग्राया बेसो दंबावो ओमफ्राय नैबे बिखुनजोनो लाबोबाय बेखौ थाबोलायबाय बेयावनो गुरलाबा एसे मोजाङैनो थाबोदों स' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दिनैनि थाखाय जाथ'बाय नोंथांमोना दख'नाखौ नायनानै बोरै मोनखो आरो भिडिअ'खौ नेक्स्ट भिडिअ' थाबै लोगो मोनफिनगोन बाय